पनिरसो जानोसै मिरामिसानो सानब्रै जाखासिगोन लोगोफोर। लाडुआबो थोलायलायबाय दानिया नै आंबो जानोसै। माबायानो गैयाना गखायानो गैया बाक्सायानो। टिसाना हरदो टिसायाव हरदो नालाय। हेल' सोनाफोर, गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा बयबो मोजां दं। दिनै गणेश चतुर्थीनि दिनाव नै जोंहा न'आवनो एसे आफा गणेशनि नामै प्रसाद मुथा होनोसै। बारि खना बिमा, इसिं खना बुरा बाथौआव। बेजों लोगोसे जोङो दिनै टाउनाव गथ' गथाय बयबो खौसेयैनो एसे फुजा हैनो नागिरदों। बे लोगोफोर नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव फुजाखौ मा होलांनो हायो होलांबाय थादो। सिला गेजेरनि बुरा बाथौआवबो आफा गणेशनि नामै साखि सोरां होनानै आगरबाथि जरा होनानै गय जरा फाथै जरा गाइखेर होनानै मोनाबिलि पहराव आर'ज गाबबाय। जोंहाना गणेश चतुर्थीनि दिनै नै पनिरसो जानोसै मिरामिसानो सानब्रै जाखासिगोन लोगोफोर। नै जोंना भुटाननि थाइबें रेडि दंखाजोबो। नै मैगङा न'नि बोयो थालिरा आबर बेखौ लाब्राजोंसो जानोसै। मुदुफुल आरि होनानै जानोसै मिरामिस। ओरै ओंखाम संबाय बेखौ लाब्राजों होख्लायनोसै। थेमाखौसो लाबोदों। सफैबाय नै आगरबाथि सावखांबाय। दानिया होनोसै मा होनांगौ। bisa दाना om बाबा होनसै ना। फुजाया होखांनानै आङो आफा गणेशनो बोसोरफ्रोमबो आं माला होयो नालाय बिनि आखाइयावनो आङो मालाखौ गानहोनानै होबाय आफा गणेशनो। लाडुआबो थोलायलायबाय दंमोन बाहायनो बैलाय लाडुआबो थोलायलायनानै लोगोफोर जोंहा बेखौनो नै जाथारसै। जोंना टिसाया गोमादोंमोन। ओमफ्राय गोमाया मा थावना थावा बाथिया गोथाव ना थावा? गोथाव। बेखौ नों जानांगोन। नों बेखौ जानांला मा गथ' मा जादों नों? मामियालाय कसुलि मामिया गुरगोन जोंना। दानिया नै आंबो जानोसै। माबायानो गैयाना गखायानो गैया बाक्सायानो।
Sisa na hoda. Ora sisa hoda hoda lagi. Pilih. Sisa na hoda. Sini.